Tiprasa block committee ni inginai in different part Takarjala, Jakkha, Kumulung, Arab Bubugrane, Dagi Mumbai, sini TSR officer, Subedar, aba assistant commandant, Mark Hassin Jomatia, tai Kiran Kumar Jomatia no, Bwthar mani, Monino, Kemni, Tiprasa, rifleman, Sukanto Das. Aboni sung capital punishment baginai sung tini protest rally sung Sanlaikha Tiprasa ninginai oro sini Takarjala tini thousands of borok korang tisaka proper justice ni baginai karon sung saimono emon babe sini takuk Mark Hassin Jomatia tai Kiran Kumar Jomatia bor khorni TSR officer borno je babe gulli khlaikya brutal shot khlaikya একদম ক্লোজ রেঞ্জ अब एकदम मार्सिलेसली अब खलाइके अब निबागिनि हाई लेवल इंक्वायरी सानो एबा त्रिपुरा राज्यनि हाई कोर्ट की सिटिंग जज नि माध्यमे अब प्रपार इन्वेस्टिगेशन होथों प्रूव होथों एरपरे सुकांत दास नि कैपिटल पनिशमेंट अब सिनि वन बॉय सिनि वन डिमांड सिनि बुबुकदानि सिनि दागिमुं सिनि तिप्रामथनि सानमुं ताइ डिमांड अब যদি ফুলফিলিং आंके आगामी दिन Tiprasa ते फादर तेब स्ट्रंग मुवमेंट त्रिपुरा राज्य बेबिचुं खालायनाय हामबाय अबश्य थांनाय जायतारबो सिमिया बनि सोलाय सिगांमा गोबां मानो जोंनि बिश्वजित देब्रमा Bwthar Jakkha ताय गोबां मा बर ताबुबो सालनि साल जों बुरिरग नि देबाथ रांखौ Bwthar Jakkha ताय बुरिरग सालब्रुमो सिनि थांसुं लांमा सिकुर नि दङ जों 70 बोसोर रमैना अमहायगो जों थुंजाय फायगा इभेन तिनि जे प्रशासन दंनाय जे आर्म्स दंनाय बरक लाइफ सो तिनि सिक्योर करिं तका हानबागिनो जों बबागारानि जे नाहारमुं दागिमुं बायके जों Tiprasa थानसा खायनाय अमहायगो जों खरांते माति सानाय जों सगान दासनि कैपिटल पनिशमेंट नांगयो ते बनो जे खैफानो फासि मारनाय ताय बनो बं नगनुखुनि बर दङ रां पैसा रुइ ताय साखिरि बाखिरि नाय बंनि फ्यूचर बं थिनांनो सिक्योर खालाय मारनाय हानबागिनो जों थिनांगो जाहाथे महायते ताय पातिमुं पातिया दिखे जों सतर्कमा तंगायनाय जों थानजाखमा तंगायनाय आबरनो जों लोकरनो मेसेज जनामो जों Takarjala Tiprasa थाय YTF ताय TWM नि आसुना हामबाय।